नोंथांमोननि सेलारखौ बरायग्रोनाय जाबाय। दिनै फैयै फैयै जोंनि चिरां थालाकुसि गामिया 140 न'खरजों दाजानाय। बेखायनो बे 140 न'खरा गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौनिफ्रायनो होबोयै दिनै 120 बोसोर सफैनो हाबाय। बेवहाय जोङो बे हाबाफारिखौ होनायनि जोंहा मेन कारनानो जादों जोंनि जितु बे गामियाव दुखु दाहा लोमसोम सामसोम बेफोरखौ गासैखौबो नैबे हाबाफारिनि जोहै जोङो बोखारनो हायो, जों बेखौ फोथायनाय दङ। आरो लोगोसे बे हाबाफारि फोरबोआवनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय जेनेबा गथ' गैयैया गथ' बिनो फैयो, आरो सोरहाबा हिनजावसा गथ' गैया हौवासा गोजा बिबो बिनो फैयो, आरो सोरहाबा हिनजावसा गोजा हौवासा गथ' गैया बेखौबो बिनो फैयो। बिदि बिनायखौ जोङो गोदो गोदायनिफ्रायनो जाफुंदों होननानै फोथायनाय दङ। आरो जोंबो आबै आबौनिफ्रायनो नुबोदों आरो खोनाबोदोंबो। आरो नै दाबो जोङो बे हाबाफारिखौनो जोङो फालियै फालियै दिनै 120 बोसोर सफैनो हाबाय। बेखायनो जोंबो आरो लोगोसे गासै रायजो राजाफोराबो दिनैनि बे हाबाफारिनि जोहैनो दुखु दाहा आरो लोगोसे ग्रह गतिफोरा बोखारनानै जों बयबो गोजोनै जेन संसार जानो हायो, आं बेखौनो जोंनि बे दिबि बोराइ दिबि बुरैनि सिगाङाव आर'ज गाबनानै आङो आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय होनना खुलुमबाय।